हाय लोगोफोर, गुड मर्निं। नै आं फुङावनो माबा हाबाय लोगोफोर, खांख्रिखला हानानै। माने आंना दिनै हासबेन्डआ माबायाव थांगोन इलेक्सन डिउटियाव, बेनिखाय बेखौ जाहोखां लोंहोखां हगार हरनानै आङो गामियाव रायजोआव माबा दं लोगोफोर, जयग' दङ। दिनै महालय नालाय जों महालय होनो थांसिगोन। बेनिफ्राय नोंथांमोननो आं दिनैनि ब्लगाव दिनैनि न'नि खामानि आरो रायजोआव जयग' होनायखौसो आं दिन्थिहरगोन दे लोगोफोर। बेनिफ्राय आं बे खांख्रिखला हानायनिफ्राय स्टार्ट खालामबाय। लोगोफोर, आं जयग' होनो थांसै गामियाव। बेनिफ्राय बिफायाबो माबायाव थांबाय मालाय इलेक्सन डिउटि। बेनिफ्राय आं हारसिंल' जासिगोन गामियाव थांनाया। फिसालानाव सोरबा लोगोआ लेखा लांफैनो, बेहा नेनांसिगोन, थांनो हानाय नंला। ओमफ्राय आङो जयग' होनो थांसै दे लोगोफोर, बाय बाय। गारि साबिया लोगोफोर, आं सफैबाय नै दा जोंनि गामियाव। बेनिफ्राय नै गासिबो मन्दिराव हाबहैजोब्बाय, गासिबो सियार गोजा दंजोबोसै। बैयाव केसरि संनायनि लाहार फाहार खालामदों दंफां सिङाव। बेनिफ्राय जोंना मन्दिरा हनै बेनो लोगोफोर, आं थांगासिनो दं बेयावनो। लोगोफोर, बे जाबाय जोंनि गामि। जोंनि गामि ओरै हाबफैनाय लोगो लोगो गिबियावनो मोनो नै ब्रह्म मन्दिर। नैबे मन्दिरा दासो गोदान बानायगासिनो दं लोगोफोर, फुरा कमप्लिट जायाखै। बेनिफ्राय जों बै गोजाम मन्दिराव ओरैनो जयग' होनो थाखाय लुसाबनायाव बेयावनो जयग' होगासिनो थायो। दा आङो केसरि संनायखौ एसे दिन्थिग्रोनि लोगोफोर। साथामल'थार खामानि मावग्राया ना मन्दिराव हाबहैजोब्बाय? अ दे, मा मा हाखो? पटल, आलु हाखांबाय, केसरि नै संहांगासिनो दं। नैबे मानि थाखाय साहा? लाल साहा ना गाइखेर होगोन? थालिसेल' केसरिया? थालिनि जागोन। अ जि सान्दुं गोसा लोगोफोर। नै आं दंखलाव एसे एसे आथिं सुना लाग्रोनि, बिराद आइरनहाय दंखलाबो। लोगोफोर, नैबेनो जों गामिनि गोदान मन्दिरा। बेनिफ्राय बे कमप्लिट जायाखै, बेनिफ्राय जों गोजामावनो खुलुमथ'बाय थायो, माने जयग' होथ'बाय थायो। दा बे लोगोफोरा मन्दिराव हाबहैसै। नै माथो माबा हांबाय माथो। दे दे, बयबो दिनै महालया पार्बन श्राद्धम बे उद्देश्यै दहायनो बुंखाबाय उद्देश्यखौ। जोंनि आखायाव गोबां जिउ जिबिया थैनानै थाङो, मिथिनानैबो एबा मिथियैयावबो जोङो बेबादि जोंनि आखायाव माने हयथा जानानै थाङो। दा बेनि थाखायनो बे जिउ जिबिया जाहाथे अराय गोजोन मोनो आरो जोंखौबो जोंबो थांना थासान्दि बेफोरबायदि दाय दसनिफ्राय जाहाथे जोंखौ खमा होनानै फिसा होनानै खमा होथों, खमा होनानै जोंबो जाहाथे आरो गोजोनै थानो हायो, बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज थाबाय। त्रयोक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसं मातु ब्रह्मजनि नमोऽस्तुते। ॐ पूर्णब्रह्म नमः। हे पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप मूलग्नि गुरु করলে দেবী পরমজ্যোতি ব্রহ্মণে স্বাহা। ওম জরাচ ব্রহ্মণে স্বাহা। ওম পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতি স্বরূপায় স্বাহা। ওম। भू ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सैतम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम आपो ज्योति रस अमृतम ब्रह्मणे स्वाहा। ओम ब्रह्मार्पणम ब्रह्म ब्रह्मैव तेन जयग' सोलिगासिनो दं लोगोफोर। नै माखासे सावग्रोबाय, माखासेया जायगा थैयैनि दसे जिरायनानै दङ। नै एबार फालासेयाव माखासे सावसिगोन। होगोन होगोन र' दसे उनाव। लोगोफोर जोंना थेलेबलेब रायजो, बारा गिदिरद्राय नङा, न'खराबो इसिबां बुरजा नङा जोंना, थेलेबलेब रायजोयैनो जोंना बिदिनो खामानि खास कर्मफ्रावबो ज' ज', जयग'फ्रावबो गासिबो ज' ज'। ओम सदाशिव ब्रह्मणे स्वाहा। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा। ओम भू ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सैतम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम आपो ज्योतिरस अमृतं ब्रह्मणे स्वाहा। होमबालाय निमाहा नोंनि गुबै ज्योतिखौ सिनायनानै नोंजों अनजानाय अराय मोजां हाबा मावनो गोहो सोमजिहो। आइ आफा नोंनो बे मुलुगनिफ्राय दावहा निन्दा रानि जोंनि गेजेराव अराय गोजोन होयो। बिनि थाखायनो परमात्मानि खाथियाव सान्ति प्रार्थना, सान्ति आरज। ओम सान्ति ओम सान्ति ओम शांति ओम शांति ओम शांति। दाना जयग'आ जोब्बाय। जयग' जोबखांनानै नै पुर'हित बाबाखौ बयबो एसे खुलुमबाय। गासैबो मन्दिरनिफ्राय ओंखारलांजोब्बाय। बिदिनो पुर'हित बाबाखौ खुलुमनायजों लोगोसे बयबो गिदिरा उन्दैया गिदिरखौ खुलुमदों, गिदिरा उन्दैखौ अन्नाय होदों। लोगोफोर जयग' होखांनानै जोङो दा गाजि जानो केसरि जानो आवगायलांबाय। ओइथिं संगासिनो दङ नै। नै गाजिया लगायखायाखैमोन नामा? लगायसिगोनसो ना दायो। संख्रि नाङाबा थावनाय मोनाहाय। आंगुर गैयालैया। नै गाजि जानो जहांबाय बयबो लोगोफोर। ओइ संख्रिखौ मोजाङै नांहो दे आबै, संख्रि नाङाबा थावनाय मोनाहां। जयग' होखांनानै नै जिरायफैबाय गाजि जानो। साहाबो दं नामाहाय? साहाबो दं, साहा फुदुंदोंमोनथ' दहाय ना? औ। जयग' होखांनानै गाजि जाबाय लोगोफोर। लामायावनो जिरायनानै जाबाय जोङो, लामायावनो सायाखाय। साहा मोनग्रोलायबाय मोखां जनायखाय सिगां सिगां मोनथारोहाय। सोरखौ बुखो? नै मा गाइखेर सालायहाय दिनै। लोगोफोर नै गासिबो जयग' होनायनि केसरि जादों नालाय ज' नै जाय फाराफारि जाला जोब्बाय। नै ओरैबो रान्दनिया सासे ओरै जादों। नै माबाया केसरिया थालिसे आग्लायनोसैहाय लांगोनहाय आं गोथाव मोनथारो माबायोबा हबगा आग्लायबाय खुरिले मयनि मलब अ आग्लायबो आग्लायबो किमान खाबो लय जाम अ आग्लायबा लांसै एसे। लोगोफोर गामियाव जयग' होनानै फैबाय। बिनिफ्राय आं दिनै जोंनि महालय जयग' होनायनि भिडिअखौनो नोंथांमोना दिन्थिहरबाय दे लोगोफोर। बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। Thank you, गोजोन्थों, खुलुमबाय।